गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फैगौ बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै मोनसे गोदान आपडेट होनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला जोंहा एप्रिलनि 9 थारिखआवनो बिधानसभा बिसायख'थिया जानो थांगासिनो, बारा गोबाव सम गैथारला। बेखौ लानानै मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गावबा गावनि बिजाथिफोरखौ फोसावनानै होबाय। थिग बेबादिनो BTC आव बबे राजखान्थि हान्जानि बिजाथिया सोरनि हेंथायै बिसायख'थि गेलेगोन, बैसोर बिजाथिफोरनि मुंखौ नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। BTC आव गाहायै मोनथाम राजखान्थि हान्जाखौ मख'नो हायो, जेरै BPF, UPPL आरो BJP। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बैसोर राजखान्थि हान्जानि बिजाथिफोरखौ फोरमायनानै होगोन। गिबियावनो दङ गसाइगाव बिधानसभा बियाबाव UPPL दोलोनिफ्राय अनिन्द बसुमतारी, BPF निफ्राय सभाराम बसुमतारी। बे बियाबाव BJP नि केन्डिडेट गैया। नाम्बार 2 आव दङ दतमा बिधानसभा बियाब, UPPL निफ्राय राजु कुमार नार्जारी, BPF निफ्राय रबिराम नार्जारी, BJP नि केन्डिडेट गैया। क'क्राझार बिधानसभा बियाबाव UPPL निफ्राय लरेन्स इस्लारी, BPF निफ्राय सेवली महिलारी, BJP नि केन्डिडेट गैया। बावखुंग्रि बियाब UPPL दोलोनिफ्राय प्रतिभा ब्रह्म, BPF निफ्राय रुपम रय, BJP नि केन्डिडेट गैया। पर्बतजरा बियाबाव UPPL निफ्राय आयुब हुसेन मण्डल, BPF निफ्राय डक्टर रिजुल करिम, BJP नि केन्डिडेट गैया। सिडली चिरां बियाबाव UPPL निफ्राय रन्जित बसुमतारी, BPF निफ्राय फानिराम ब्रह्म, BJP नि केन्डिडेट गैया। बिजनी बियाबाव UPPL निफ्राय कमल सिंह नार्जारी, BPF नि केन्डिडेट गैया, BJP निफ्राय अरुप कुमार दे। बक' सयगाव बियाबाव UPPL निफ्राय मनज बसुमतारी, BPF नि केन्डिडेट गैया बे बियाबावहाय, BJP निफ्राय राजु मेस। मानास बियाबाव UPPL निफ्राय जोंस्रां ब्रह्म, BPF निफ्राय थानेश्वर बसुमतारी, BJP नि केन्डिडेट गैया। बाक्सा बियाबाव UPPL निफ्राय राकेश ब्रह्म, BPF निफ्राय मनेश्वर ब्रह्म, BJP नि केन्डिडेट गैया। तामुलपुर बियाबाव UPPL दोलोनिफ्राय प्रमद बर' बिथां, BPF नि केन्डिडेट गैया, BJP निफ्राय बिश्वजित दैमारि बिथां। गरेस्वर बियाबाव UPPL दोलोनिफ्राय पबित्र कुमार बर', BPF नि केन्डिडेट गैया, BJP निफ्राय भिक्टर कुमार दास। बेरगाव बियाबाव UPPL दोलोनिफ्राय नेरसोन बर', BPF निफ्राय महेश्वर बर', BJP नि केन्डिडेट गैया। उदालगुरि बियाबाव UPPL दोलोनिफ्राय दिपेन बर' बिथां, BPF निफ्राय रिहन दैमारि, BJP नि केन्डिडेट गैया। माजबाद बियाबाव UPPL दोलोनिफ्राय रबिन्द्र बसुमतारी, BPF निफ्राय सरन बर', BJP नि केन्डिडेट गैया। टंला बियाबाव UPPL दोलोनिफ्राय जयन्त राभा, BPF नि केन्डिडेट गैया, BJP निफ्राय बिखान चन्द्र देखा। बरसला बियाबाव UPPL दोलोनिफ्राय बाबुराम बसुमतारी, BPF नि केन्डिडेट गैया, BJP निफ्राय रितुबाराम शर्मा। धेकियाजुलि बियाबाव UPPL दोलोनिफ्राय फानिदर बसुमतारी, BPF नि केन्डिडेट गैया, BJP दोलोनिफ्राय अशक सिंगाल बिथां। गहपुर बियाबाव UPPL दोलोनिफ्राय नित्यानन्द बसुमतारी, BPF नि केन्डिडेट गैया, BJP निफ्राय उत्पल बरा। बैसोरनोमोन बिजाथिफोरनि मुङा। मख'नो गोनांदि BTC आव गासै मोन 15 बिधानसभा बियाब दङ। बेनि अनगायैबो मोन 4 बियाबाव UPPL दोलोआ बिजाथि फसंदों। दा जोबथारनायाव आं बेखौनो बुंगोन, फैगौ 9 एप्रिलाव जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव जायफोर बिजाथिया ओनसोलनि आरो रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावगोन आरो बेजों लोगोसेनो रोंखा राखा, बैसोर बिजाथिखौ नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामहरो, बेखौनो खावलायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।